ओइ असि बेबादि रायफैबाय दाथा नोङो आंनि फिसाया हारिनि थाखाय नांदों बड'लेण्ड मोनागौ मानि नांबाय थागोन নাই মোৰ ল'ৰা গুণ্ডা নহয় মোৰ ল'ৰা ডাকাইত নহয় बे बड'लेण्ड डायरी जेनाखि भलिउम 2 आइ बर' बिमा बेवहाय आं सानदों आरो आं मिजिंथिदों बे खोब माने मोजां जागोन आरो आङो बेखौ बानायनायाव सासे बर' बिमा जेन'बा जोंनि बर'नि हिस्ट्रिखौ बिमाजों रुजुदों आरो दा बे हिसाबै आङो डक्टर अनजुलि दैमारि बिथांखौबो आं लिंबोदोंमोन भिडिअनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि माखासेनाखि फिसा फिसा जारिमिन बेखौ डायरि महराव आङो सेबखांलांनो बेबायदि उद्देश्य लानानै आङो बे बड'लेण्ड डायरि मोनसे एलबामखौ आङो पार्ट 1, 2, 3 बिदिनो जालांबाय थागोन आरो जोबजासिम माने जोबनो गैयै आरो 20टाबो जानो हागौ 30टाबो जानो बे उननि खोथा आरो आं बेखौ बड'लेण्ड डायरि मुङाव फिल्मबो बानायगोन जाहाथे बर'नि गासिबो आन्दलन पिरियड जोंनि बर' हारिनि सोबख'जानाय गादबजानाय नासयजानाय बेफोरखौ लानानै जों दिनैसिमाव बड'लेण्ड बिनांगौ जादों बे खोथाखौ लानानै आङो बड'लेण्ड डायरि मोनसे मिउजिक भिडिअ बानायलांबाय थागोन आरो फिल्मबो बानायगोन आरोखि जाहाथे जोंनि हारियाव जारिमिना मोनसे सावथुन जों लोब्बा लाखिनानै डायरि बायदि जायो बेखिनिखौ आं आसा खालामो नैथि खोन्दोखौथ' नै आं जास्ट माने 5 मिनिटसो जाबाय बेवहाय आं आपल'ड होबाय आरो आं आसा खालामो रायजो राजाफ्रा जायनाखि बेबायदि पेट्रियटिक बा हारिनि बेफोरखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा निसय नायगोन आरो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो नायो आरो बुजियो आरो जोंनि बर'नि जारिमिनखौ बेखिनिखौ आं खावलायबाय आसा दिनै आङो नैबे जोंहा बिपुल मोसाहारि बिथांनि जे दिनै गोदान मोनसे बर'नि शर्ट स्ट'रि आइ बर' बिमा बड'लेण्ड डायरी vol 2 बे बेखेवनायनि जे गोथार हाबाफारि बे हाबाफारियाव बिथां बिपुल मोसाहारिया आंखौ दिनै बेखेवगिरि हिसाबै लेंनानै लाबोदों अबयस्से बिनि बेखेवगिरि गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि सासे सागानगिरि जोंहा बिथां सायखं बसुमतारी MCLA सारासो फैनांगौमोन खिन्थु बिथांनि माखासे एंगारहायै जाहोनाव नैबे हाबाफारिखौ मावफुंनायाव बिथाङा सफैनो हायैलाय बिनि बदलै आंखौ बे हाबाफारियाव सासे बेखेवगिरि हिसाबै खाबु होनायाव आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो लोगोसे बिथां मोसाहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ आङो बावबाय दा आङो बुंनो सानदों दिनै जे बिथां बिपुल मोसाहारिया बड'लेण्ड डायरी vol 1 बिथाङा सिगाङाव दिहुनखांबाय आरो दिनै फैयै फैयै बिथाङा बड'लेण्ड डायरी बे मुङैनो बिथाङा आइ बर' बिमा मोनसे शर्ट मुभि दिहुननानै दिनै बेखेवबावबाय दा बेखौ आङो ओरैबायदि मिजिंथिदों माने बे आङो दहाय ससे नायबायबो बे माने बर'नि शर्ट मुभिया ओरैबायदि मोनसे पपुलार मोनसे शर्ट मुभि मोनसे जागोन बेखौ आंहा गोथौ फोथायनाय दं मानो होनोबा बिनि माखासे स्क्रिप्ट बा स्ट'रि आरो लोगोसे बिनि माखासे फावगिरिफोर बेहाय आं माखासे मोजां बिथांमोनखौनो आं नुनो मोनदों आरो लोगोसे माखासे बिनि जिथु माने एक्सनफोर बे एक्सनफोरखौ नायोब्ला थारैनो बेयो जोंनि थांनाय बड'लेण्ड मुभमेन्टनि जे माखासे जोंहा जारिमिन बे जारिमिनखौ लानानैनो बिथाङा बे शर्ट मुभिखौ बानायदों बेखौ आङो हमदांनो हादों दा बेहाय आङो दिनै बुंनो सानो जे बिथांनि माबाया जे आइ बर' बिमा जे बड' शर्ट मुभि बे शर्ट मुभिया माने बयनिबो थाखाय अनसायजानाय जाथों बेखौ आङो खावलायबाय आरो मिजिंथिबाय लोगोसे आङो बेखौनो बुंबावनो सानदों जे मानगोनां बर' रायजो राजाफोर जे नोंथांमोनहा बिथांनि जे
आइ बर' बिमा जे बर' सर्ट मुभि बेखौ नोंथांमोनहा जेन' बयबो अनसायो बयबो नायो आं बेखौ नोंथांमोननिसिम खावलायबाय खारन जोंनि नुनो मोनो जोंनि अनलि बर' बिपुल मोसाहारिल' नङा बिपुल मोसाहारि बायदिनो गोबां बिदिनो जोंनि बर'नि माखासे प्रडिउसार डाइरेक्टर भावगिरि बा एक्टिं खालामग्रा बिथांमोनहानो गोबां माने खस्थ' खालामनानै फिल्मफोर दिहुनो बेहाय माबा मोनसे बेनिफिट दं गैया बेजों खोथा गैया जाथिनि खाथिराव बिथांमोना बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनांगौनि खाथिराव बिथांमोना गोबां खस्थ'नि गेजेरजों खामानि मावो थाखा फैसा खरस खालामनानै दा बे हिसाबै जोङो बिथांमोना जेरैबायदि माने बे बर' सावथुन दिहुननायाव जेरैबायदि मैखोम माने बिफाव लायो बर' हारि एबा समाजनि जौगानायनि थाखाय बियो थारैनो माने बाख्नायथाव आरोखि दा बिथां डक्टर अनजलि दैमारि मानाव गेदेर बिथांखौ बे मुभियाव सर्ट मुभियाव मोनसे रल होनो हानाया बा बिथांखौ सासे भावगिरि हिसाबै मोननो हानाया बे जोबोर खाफाल गोनां बाथ्रा बेखौ आङो सानदों दा ओंखायनो आङो बेयाव मिजिंथिदों बे माने सर्ट मुभिखौ बयबो बर' रायजो राजाया अनसायनांगौ आरो अनसायगोन बे रोखा आं बेखौ नुनो मोनदों खारन बिथाङा ओरैनो बेयाव हयथ' एक्टिं खालामनो भावगिरि खालामनो होननानै हयथ' बिथाङा फैयाखै बिथाङा हयथ' बे सर्ट मुभिनि जे स्क्रिप्ट बेखौ बिथाङा हयथ' फरायदों नायदों नायनायनि उनाव फरायनायनि उनाव हयथ' बिथाङा बेखौ मोजां मोननानैसो हयथ' एग्रि जादों बे एक्टिं खालामनो गतिके जों बेयाव मिजिंथिनो हायो जोंनि बर'नि सासे गेदेमा आइजो डक्टर अनजलि दैमारि बायदि बिथाङा जे बे सर्ट मुभियाव एक्टिं खालामदों बे थारैनो मोनसे निस्सय जारिमिनारि मोनसे सर्ट मुभि जानायनि मोनसे सम्भाबना दं बेखौ आङो बुंनो सानो आरोखि